Hello guys, guy na guy senutai. Nei, आङो दिनै सोरनि न'आव दंफैयो? नोंथांमोननो आंनो खोन्थानो ना? आं खोन्थाथ'वा. ओरैबायदि मुंदांखा हिर' आरोना. मुंदांखा हिर' बिनि न'आव दंफैयो आङो. दा नोंथांमोननो आंनो देखायनोसै आं सोरनि न'आव दंफैयो. Hello guy, खोनाबाय? नै नोंथांमोननो आं खोन्थानोसै. दें दें दें. हाय! सोर बिबे? सोर बिबे? खोन्थाहरलाय. फैखागोनसो. दा नोंथांमोनहा नुबाय जानो हागौ आं सोरनि न'आव दंफैयो. बिथांनि न'आवहाय बिथांनि मेसेजखौबो आङो नोंथांमोननो खिन्थानोसै. दा बिथाङा मा खामानि मावदोंथाय आं खिन्थासै आरोना. हेलौ नै साहा फुदुंदों आरोना. साहा फुदुंदों. जोंहा दिनै मन्दिराव थांदोंमोन ना. मन्दिरनि खोथाया खोमोर जायाखै दिनै दाबो. अबे मन्दिराव थाङामोन? बागेश्वरियाव. आंबो दाख्लै थांना फैखांबाय बागेश्वरियाव. बेनो जाहैबाय जोंनि मुंदांखा फावथिनागिरि एक्टरनि बेबि आरोना. हाउस वाइफ बिथाङा. दा बिथांमोननि न'आवहाय आङो फैदों आरोना. बिथांमोननि न'आवहाय माखासे ओरैबायदि मोजां मोजां बुस्थुफोर दङ. नोंसोरबो बेबायदिनो न'फ्राव खालामनानै ला. मिथिबाय? आं खोन्थानि माबि बियो बे बुस्थुआ. आयौ नै आं खोन्थानि दे. नायलाय बिथां कमलेश्वरा बेहाय नै माबायदि दाउ फिसिनानै लादों. ओरैबायदि मोजां मोजां दाउआबो ओरैबायदि गिदिरखा आरोखि ना. नै ओरैबायदि मासे बिनानै जालांसै जोङो. बाजैया बिस्कुट लाबोबाय. नै बिस्कुटजों साहाजों लाबोबाय आरोना. जों लोंनानै थांनोसै दा. मा होनदों आगै? सरि आगैनो हारिसना. नैबे जाहैबाय आंनि गुमैसो आरोखि ना. गुमै कमलेश्वरसो बियो. आङो मोनसे बेजोंहाय भिडिअ बानायनानै लाना थांगोन आरोना. ओरैबायदि इन्टारेस्ट मोजांथारहाय खेथिबो जोंहा. बेनो सबसे पहला एकदम जोंनि बर' स्ट्रहार खालामगिरि मानसि आरोना बियो. मुंदांखा. दा बेखौहाय नोंसोरो मा सानो? आंनि बुंनायावहाय माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा निमाहा खालाम. मा होनो लोगोफोर? जा बिब' बिनानावसो जायो खिन्थु खुरमासो ओंखारबाय दे. खुरमा बाहागिसो ओंखारबाय. जाथियाव जाथि संखायोहाय थथिबो ने. जा समायनाखाय. मालाबा थां दे. खाथियावनो जोंना बेहायनो केमेराया. वाव आदा कमलेश्वरनि बेवहाय आज गुमैयानो सबसे सिगां स्ट्रहार दिहुनगिरि नै. ओरैबायदि डान्सार खालामनो रोंगौ. मिथिबाय लोगोफोर? दासिमबो दिनैसिमबो जोंना गुमैया ओरैबायदि बोरैबा जाबाय दे लोगोफोर. नै थांनोसै जोङो. नै गुमैखौ लोगो हमनानै थांफिनसै आरोना न'आव. मोनाबायबो. स' बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो. मा होनो गुमै? सापर्ट होनांगौ ना बर'जों बर'ना. बाय बाय. चलो बिदिबा गाइस. बाय बाय. गुड नाइट.